लोगोफोर जोङो बेलेग जायगायाव थांनो ओंखारदों दा बासखौ बास्टेनाव दं गारि नेग्राफ्रा नै ओइ अबाव थांनो नागिरदों गारि नेगासिनो क'क्राझाराव थांनो ओंखारबाय दे जोंहा ना थामजो जायो बेखौलाय मानसियानो गलाब जाजोब्बाय फिसालाबो दङ बास फैगासिनो दङ बे बासजों गाखोना थांनोसै जोङो नेग्राफ्रा मानसिफ्राबो मेरला दङ नै गाखोग्राफ्रा बे गारिजोंनो गाखोनो मोनबाय थायो जों दाख्लैबो बिदिनो गाखोनानै थांदों थाथ'खागोनसो दे गाखोदोंमोन गाखोदो गानायफ्रा बोखोनांगौमोन नाय खबर कम्पानि क'क्राझार टाउन मोनफैबाय जोङो नै एकदम माबायाबो गारि बासटेनाबो अबेबा साइडआवसो आंथ' बारा मिथिबावला जि मोजां मोजां जायगाखौ मोनफैबाय जोङो नायग्रोदो दे अबेदिखौ दे नायद' खनसे दामनाय नाहां बिराद मोजां बे गिटारखौनो क'क्राझाराव लांफैदों आरोना जोङो बियादै फिसानो सोलोंनो जाहैदों दामग्रा जानो थाखाय एसे मोजां खाखौनो लानानै मिडियामथार दे नै बेखौ नायनायनो एसे बेखौनो मोजां नुनानै लाबाय आरोना माबायदिया मोजांमोन जोंथ' बारा मिन्थिजोबा ओमफ्रायो दामग्राफ्रासो मिन्थिगौ बबेया मोजां दा जिखुनु बेखौ लानानै होथ'नाय जाबाय उनावहाय रोंथारोबा गोदान लानानै होफिनसै आरोना जि फटक लाबाय बिसोरो आंहा मेगन सायो ना ओमफ्राय नालाय गोबालायनायसो लाबाय आंखौबो खनसे गोबा होमबा दे बेखौ बायबाय लाखाबायबो हनै हाबाय जि लोगो जाबावबाय जोंजों दखानदारानो ओरैबायदि गावनो भिडिअ हगारनाय मानायखौ गुगोलाव सार्च खालामबा मोनो होननानै जोंनो खिन्थाबाय नोंथांमोनहाबो लांफैनो हागोन बिराद मोजां मोजां कुवालिटि दङ बिनि दखानाव टपियाबो मोजां मोजांथार नों माबा लाबोगोन आयौ होबायहाय जोंना बिथांजोआ दानिया जोङो न'थिंजाय थांनो थाखाय रेल स्टेसनसिम फैबाय आरोना मोनफैबाय जायगाखौ आरो सासे थाबोबावबायसो बेलासि अफिसाव आयौ एक्टरा बिब'आ गैयाबा फोरा एसे नायनां मानसिखौ ओरैबाय थाखुमाबायसो फोरो सेंग्रा देरथारबायलै ना जि मोजां आखिदों नै रंबां रंबांनो फैदों
दाना थालानो जों लाफिनो नागिरदों ना होमबालाय बिसोर डाइरेक्ट बयजों फैनोसै ना बाजै रेल स्टेसनावसो थाबायनांबाय जोङो गारि फैथ'वाखै नालाय ओंखायनो दसे नेबाय जोङो दुइथायावसो जों आरो दाबो दुइथायाव जों मोनहैगोन 1:30 फैगोन थाबायबाय थानोसै जोङो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गारि फैगासिनो दङ नै ओंखायनो माबार बारस'बाय जों बारस'लां जाखांबाय नेनानै दंजोबो मानसिफ्रा गिटार दामनो लुगैनायानो हाथारलानो नै बिजारिया अयथासार रेल स्टेसन मानि दामबाय बायथारबायनो गारिखौथ' मोनखाला जोङो गारि नेयै नेयैनो बागुलायबाय मानो होनोब्ला गारियानो 4:30आवसो खारो होननानै बेनिखायनो जोङो फैनानै बास स्टेन्डआव थांफिननोसै जोंहा खालि बास भिडिअ'आबो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर एसेनोसै नोंथांमोननि सिगाङाव माब्लाबा उन समाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय